बिराद प्राउड खालामनांगोन बियो जाहैबाय फार्स्ट बड' गार्ल्स गोयिं टु रिप्रेजेन्ट आसाम नेसनेल स्टेजआव आरो मिस इउनिभार्सआ दिनैसिम 76 इयार्स सेलेब्रेसन खालामनो थांगासिनो दङ 2026आव बेनि गेजेराव दिनैसिम सासेबो बर' सिख्ला गैफेरामोन बियो फार्स्ट टाइम बर' सिख्ला जाय आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन आरो दा 23 एप्रिलाव जोंना ग्रेन्ड फाइनाल जानानै थांबाय दा बेनि गेजेराव जोंना जुलाइआवहाय मिस इउनिभार्स आसामना 23 एप्रिलाव ग्रेन्ड फाइनाल जाबाय दाख्लि दा जुलाइआव ग्रेन्ड फाइनाल जागोन आरो दा बेनि थाखाय जों बेखौ प्रिपारेसन खालामबाय थागोन बेनो जोंहा बिराद प्राउड जोंनि बर' सिख्लायानो बे बोसोरावहाय आसामखौ रिप्रेजेन्ट खालामसिगोन आरो नैबे बादायलायनायाव महरगिरि माने कन्टेस्टेन्ट माने कम्पिटिटरफोर बुंनो थाङोबा अडिशनावहाय अफलाइन अडिशनाव जोंनाव 23आ प्रेजेन्ट जादोंमोन बेनि गेजेराव अनलाइनावहाय 15+ बेनि गेजेरावहाय जोङो गासै 14 गार्ल्सखौ सेलेक्ट खालामदोंमोन अल आसामनि गेजेराव आरो अल आसामनि गेजेराव 14 सेलेक्ट खालामनानै बेनि गेजेरावहाय जों सानब्रैहालागै ग्रुमिं खालामनानै 23आव ग्रेन्ड फाइनाल जाबाय बेनि गेजेराव तामुलपुरनि पिंकि बसुमतारिया उइनार जानो हाबाय आरो जाफुंसारनांगोन बेनि थाखाय जोंहा मावनांगौ खामानि दंबावो आरो नेसनेल लेभेलसिम थांनायावहाय आसा खालामो नोंसोरबो साफ्रोमबो बर' रायजो राजा एबा आसामनि साफ्रोमबो रायजो राजाया बिथांखौ हेल्प होगोन मानोना बिथां नेसनेलाव सहैनाय लोगो लोगो जोंहा भटिं सिस्टेम थागोन माखासे बिथांनि पस्टार शेयार खालामनाय आरो बेजों लोगोसे जोंहा नेसनेल लेभेलावहाय रिप्रेजेन्ट खालामनोबा मालाबा समाव फाइनान्सियेलनि गोनांथि जायो बेखौबो जोंनि गभर्नमेन्टआ बिथाङा जि नेसनेल लेभेलाव थांगोन आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन आरो बिथाङा दि जोंनि बर' दख'नाखौ गाननानै दिनै मिस इउनिभार्स इण्डियाआवहाय रिप्रेजेन्ट खालामनो थांगासिनो दङ बेहाय जों गासिबो बर' हारिनिनो मोनसे बिराद गिदिर गोग्गानाय बेखायनो जोंखौ एबा पिंकि बसुमतारिखौ फैबाय थानाय समाव बयनिफ्रायबो सापर्ट मोनगोन होननानै जों मिजिंथिदों आरो